हेलो फ्रेंड्स बरायबाय माय ब्र'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। गोबावथार जाबायमोन लोगो नोंथांमोन दिनैसो नोंथांमोननि खाथियाव माखासे इम्पोर्टेन्ट भिडिअ शेयार खालामनो लाफिनबाय जे नोंथांमोननिसिम गिबियावनो निमाहा बियो जे नोंथांमोननि थाखाय माखासे इम्पोर्टेन्ट भिडिअ शेयार खालामबाय थानो सम मोनाखैमोन। गोबांथार समनि प्रब्लेम एबा समनि आंखालाव गोलैनानै दंमोन। बिनि थाखायनो नोंथांमोननो जेबो भिडिअ आपडेट लाबोनो हानाय जायाखैमोन। दायो नोंथांमोनजों माय ब्र'टेक चेनेला जेब्लायबो थाबाय थाफिनसिगोन। बिनि थाखायनो नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम आरो दिनैनि गोनांथि गोनां भिडिअ बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो बे भिडिअआ जागोन दायो जोङो सोलिबाय थानाय एबा आथिखालाव जोङो मोननो गोनां रां जेरैहाय आत्मनिर्भर बा CMनि जानाखि लाइमोननि अनसुंथाइ लन एबा रां बेनि सोमोन्दै जोङो सावरायफिनगोन एबा जोङो मोननो गोनां दङ नालाय 30,000 केन्डिडेट्सफोरनो बिथाङा गिबि खेब एबा गिबि इनस्टलमेन्ट एबा गिबि किस्तिखौ बिथाङा होनो खोथा होदोंमोन, जेराव गावनि खुगाजोंनो केबिनेट मेलनि गेजेरजों बिथाङा बुंनानै होदोंमोन नालाय। जेरावहाय दानिया जोङो मिथिनानै लागोन जोङो 30,000 जन केन्डिडेट्स एबा बे केन्डिडेट्स 30,000नि आन्दाराव सोर सेलेक्टेड जागोन एबा सोर सेलेक्ट जानो हागोन एबा मा प्रसेसनि गेजेरजों जोङो सेलेक्ट जागोन बेनि सोमोन्दै जोङो मिथिनानै लागोन एबा जायो मा प्रसेस दंबावो बेनि सोमोन्दै जोङो एसे सावरायगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना हाजासे शेयार खालाम जाहाथे माखासे कनफिउजनफोरा नोंथांनि लोगोफोराबो बेखौ क्लियार खालामनानै लानो हानाय जायो। एबा जोङो गोबाङानो मिथिनानै लानोबो लुगैगासिनो दङ नालाय गोबां लं प्रसेसबो जाबाय बिथांमोननि खामानिया। बेनिखायनो नोंथांमोनहा माखासे हांखुरबो जाबाय एबा खायसे थालांबाय, माखासे इन्टारभिउफोरखौ मोनाखिसै। बेनिखायनो नोंथांमोना नेक्स्ट जाहाथे उननि बेफोरबायदि माखासे लन स्किमखौ एप्लाइ खालामफिननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिमबो आसा खालामहरबाय जानाखि नोंथांमोना फार्स्ट मोनसे इन्टारभिउआव जुदि गाखोनो मोनाखैब्ला एबा नोंथांमोनहा थिसनजायाखैब्ला बेवहाय जेब्लाबो बिथांमोना लाबाय थागोन बेबायदि स्किमखौ। आरो बिनिफ्राय गोदान मोनसे स्किम फैनो लागा दङ। नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों जेब्लानाखि गोदान नटिफिकेसन मोनो अब्ला नोंथांमोननो शेयार खालामनाय जागोन। दायो बिनिनो फार्स्ट स्टेप इन्टारभिउआ जानानै थांबाय। दानिया जोङो बिनि उनाव जोङो मा सेकेन्ड स्टेप बिथांमोना इन्टारभिउ लाबावगोन एबा बिनि सिलेक्सनखौ खालामनाय जागोन, जेरावहाय 30,000 जन केन्डिडेट्सनि आन्दाराव हाबनांगौ नालाय बिनि उननिफ्राय बाखि मा होनो बिथांमोना 70,000 बे केन्डिडेट्सफोरखौ लासैनो उनहालागै फारि फारि होलांबाय थागोन होननानै CM बिथाङा फोरमायनाय जादों। 30,000 जन केन्डिडेट्सआव सेलेक्सन जानो थाखाय बिथाङा आरोबाव मोनसे इन्टारभिउ लाबावगोन होननानै बुंदोंमोन। बेखौ 16 आगष्टनिफ्राय बिथाङा 16 आगष्टनिफ्राय जागायनानै 5 सेप्तेम्बरसिम बिथाङा मोनसे इन्टारभिउ लाबावगोन होननानै बुंदों। आरो बेवहाय बिथाङा सेलेक्ट खालामनानै आन्डार 30,000 जन केन्डिडेट्सनि सिङाव एबा सेलेक्ट खालामनाय जागोन। आरो बिनिफ्राय सेप्तेम्बरनि जोबनायहालागै एबा सेप्तेम्बर लास्ट उइकसिमाव बिथाङा खानापारा गुवाहाटियाव लेंहरनानै चेक राननानै होगोन होननानै बुंनाय जादों। अब्ला जोङो माबायदि प्रसेसजों बारबोदोंमोन आरो बिनि पारपस टाइम लाइना माबायदिमोन जोङो बेखौ रिपिदै नायफिननानै नायनोसै। दायो जोङो बेवहाय सेक्टर वाइसआव जोङो एप्लिकेन्सफोरा माबायदि इन्टारभिउ मोनदोंमोन बेनि माखासे नाम्बार्सफोरखौ आरो बिनि पारपस टाइम लाइनफोरखौ जोङो नायनोसै, बिनि इभेन्ट्सफोरखौ। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सिगाङाव जोङो बेखौ नायखांखाबाय। बेवहाय जोङो पल्ट्रि डायरि बा गटारि फिगारि जिखुनु जाया माखासे फार्मिं खामानियाव जानाखि एप्लाइ खालामदोंमोन एबा बिथांमोना जि इन्टारभिउखौ मोननो हादोंमोन बिनि बिबाङा बेवहाय 32,268मोन। बिनिफ्राय आदार सेक्टर इनक्लुडिं सार्भिसेस बेवहाय माखासे इन्डास्ट्रियेल नन इन्डास्ट्रियेलफोरबो माखासे खामानिफोर फिसा फिसा थायो, बेफोरनि आन्दाराव 14,215मोन। बिनिफ्राय फिसारिस बेवहाय 13,743 बेवहाय माने बिथांमोनहा बा केन्डिडेट्सफोरा बेवहाय इन्टारभिउआ लाजानानै थांदों एबा लाजानाय जादों, दैखांजानाय जादों। बिनिफ्राय पारपस टाइम लाइन माबायदि समाव माबायदि प्रसेसखौ फोजोबहैगोन बिनि माखासे पारपस बिथांमोना दैखांनानै लादोंमोन। दा बे लेखायै माखासे प्रसेसा बारबोबाय एबा माने फार्स्ट स्टेप मोनसे इन्टारभिउआ बारलांबाय। बे फार्स्ट स्टेप मोनसे इन्टारभिउआ जाहैबाय मा जादों जुलाइनि 30 बे समाव बिथांमोना फोजोबदों एबा फोजोबनायनि टारगेटखौ लानाय जादोंमोन। बिनिफ्राय बे समाव फोजोबनो हादों एबा हायाखै बेखौ दायो खाथां बुंनो हानाय नङा, माने बिथांमोना पारपस टाइम लाइनाव बेखौ दैखांदोंमोन। आरो बे समाव जेनाखि नोंथांमोनहा इन्टारभिउ मोनदों एबा मोनाखैमोन बेखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जे 30 जुलाइनि उनावबो नोंथांमोना जुदि इन्टारभिउ मोनदों नामा बेफोरनि सोमोन्दैनो जुदि नोंथांमोना लाजादोंब्ला। बिनिफ्राय स्टार्ट अफ फाइनेन्सियेल एन्ड इन्टारप्रेनार ट्रेनिं, बिनिफ्राय बेवहाय सेलेक्ट जाखांनायनि उनाव
ट्रेनिंनि नोंथांमोना खौरां मोननो गोनां नालाय बेनिफ्राय दानिया आगस्ट 20 सिमाव बिथांमोना मा होनना बुंदों सेलेक्ट खालामनाय जागोन आरोना ट्रेनिंनि थाखाय बेनिफ्राय ट्रेनिं अक्ट'बर 31 सिमाव बिथांमोना कमप्लिट खालामहैगोन बेवहाय बेफोरबायदि माखासे पारपस टाइमलाइन हिसाबै बिथांमोना होनाय जादोंमोन आरो दायो बे जेनाखि टाइमलाइनाव जा होदोंमोन ना इभेन्ट्सफोर बेजों टाइम वाइज बिथांमोना लानो हादोंना हायाखै बेनि उन फारसे बारनोबो हागौ आरोना जेरावहाय बिथांमोना बेवहाय 30 सेप्टेम्बराव 30,000 जन केन्डिडेट्सफोरनो होगोन होननानै बुंदोंमोन नालाय बेनिफ्राय बिनि उनाव प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा फोसावदोंमोन जे आगस्तनि 16 निफ्राय सेप्टेम्बरनि 5 थारिखसिम बिथांमोना मोनसे इन्टारभिउ लागोन होननानै बुंदोंमोन आरो बिनि गेजेरजोंसो फाइनेल सेलेक्ट जानाखि 30,000 जन केन्डिडेट्सनि आन्दाराव बिथांमोना थिसनगोन होननानै बुंदों आरो बे 30,000 जन केन्डिडेट्सखौ बिथाङा सेप्टेम्बरनि लास्टहालागै बिथाङा मा होननानै बुंदों गुवाहाटि खानापारायाव फार्स्ट केएसटि एबा जायनाखि 2L नि इलिजिबल केन्डिडेट्समोन बिथांमोननो 1L खौ होनाय जागोन होननानै बुंदों आरो बाखि नेक्स्ट इयाराव जानाखि 25-26 बे इयारनि सिङाव बिथांमोनहा आरो नेक्स्ट 1L खौ होनाय जागोन होननानै बुंदोंमोन दायो नोंथांमोनहा बे जानाखि 30,000 नि आन्दाराव जानो गोनां जानाखि इन्टारभिउ बे इन्टारभिउनि थाखाय नोंथांमोना खौरांखौ कलनि गेजेरजों मोननो हागोन नोंथांमोना बिनिफ्राय आरो नोंथांमोना नोंथांनि माखासे सर्ट लिस्ट एबा जि स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथांमोना आत्मनिर्भरनि जि CM अफिसियेल साइटआव थांनानै बेवहाय हाबनानै नोंथांमोना लगइन खालामनानै नोंथांमोननि आइडिजों नोंथांमोना स्टेटासखौबो चेक खालामनानै नायनो हागोन आरो नङाब्ला नोंथांनि कलनि गेजेरजों नोंथाङा खबरखौ मोननो हानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना 30,000 जन केन्डिडेट्सनि गेजेराव नोंथांमोनहाबो सेलेक्ट जानो हागोन एबा हाथों बेखौ आसा खालामहरबाय लोगोसे नोंथांमोननि माखासे प्रसेसफ्रा बेबादिनो स्टेप बाय स्टेप बारलांबाय थागोन नोंथांमोनहा बेवहाय कन्फिडेन्स थानांगोन जे सिगाङाव माखासे इन्टारभिउआ नर्मेलि जानानै थांदोंमोन बेवहाय माखासे अब्लाबो गादों आरो माखासेया जानानै फैबाय आरो बिनिफ्राय नेक्स्ट स्टेप जुदि बिथांमोना सिलेक्सन खालामबावोबा एबा इन्टारभिउ लाबावोबा बेवहाय एसेबाबो नोंथांमोना केयारफुलि होनांगोन मानो होनबा जोङो सेलेक्ट जानांगोन नालाय 30,000 जन बेवहाय जोंनि एप्लाइ खालामनाया गोबांथार नङाब्लाबो भेकेन्सिया गोबां 2L बेनिफिसारिसफोरनो होनो नागिरदोंमोनब्लाबो बिनिफ्राय रेजिस्टार फाइनेल बियो 1L ल' जादोंब्लाबो 2L सिम थाङाखैब्लाबो अब्लाबो नोंथांमोनहा मा खालामनांगोन बेवहाय इजियै नोंथांमोना सिलेक्ट जागोन बे नङा 30,000 आन्डार 30,000 केन्डिडेट्स बेवहाय सिलेक्ट जाग्रोनो थाखाय नोंथांमोनहा नोंथांमोननि सेकेन्ड जेनाखि इन्टारभिउ बे इन्टारभिउखौ नोंथांमोनहा केयारफुलि होनांगोन मानो होनोब्ला नोंथांमोनहा गिबि खेस्थियै मोनजेननो थाखाय 30,000 केन्डिडेट्सनि आन्डाराव नोंथांमोनहा सेलेक्ट जानो थाखाय सेकेन्ड इन्टारभिउखौ नोंथांमोनहा मोजाङै प्रिपारेसन खालामनांगोन बेनिखायनो जाहाथे नोंथांमोनहा प्रिपारेसन जायो एबा नोंथांमोनहा सांग्रां जायो बेनि थाखायनो बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो लानाय जादों অসম অভিযান এই স্কিমটোত আমি 2 লাখ টকা কৰি এজন নিবনুৱা যুৱক যুৱতী নিজৰ উদ্যোগ স্থাপন কৰাৰ বাবে আমি সহায় কৰিম এনেকুৱা এটা আঁচনি আছিল 1 লাখ ঘূৰাই দিব 1 লাখ ঘূৰাই দিব নালাগে তাৰে যেটো প্ৰথম পৰ্যায়ৰ ইন্টাৰভিউ আছিল সেই ইন্টাৰভিউটো সমাপ্তি হ'ল এতিয়া 1:2 অৰ্থাৎ প্ৰথম বছৰ আমি 30,000 লোকক যুৱক যুৱতীকে সহায়টো কৰিম আৰু তাৰ পিছত আমি আৰু 70,000 ল'ৰা ছোৱালীক কৰিম দ্বিতীয় পৰ্যায়ত প্ৰথম পৰ্যায়ৰ যেটো 30,000 ল'ৰা ছোৱালীক আমি সহায় কৰিম আৰু 5 সেপ্টেম্বৰত আমি এই ইন্টাৰভিউটো সমাপন কৰিম আৰু 30 সেপ্টেম্বৰত আমি 30,000 যুৱকক 2 লাখ টকাৰ যেটো আঁচনি সেই আঁচনিৰ অংশসমূহ আমি বিতৰণ কৰিম আৰু জিলা উপায়ুক্ত সকলৰ লগত এই বিষয়ে আমি ডিটেইল আলোচনা কৰিলো যাতে কোনো ক্ষেত্ৰতে কতো খেলিমেলি